मोनसे दुखुनांथाव खौरां, अरबिन गयारीनि देहानि मोन्नैबो किडनिया फेल जाबाय। फाहामथाय लानो थाखाय अरबिन गयारीनो रायजो राजाफोरनि अनसुंथाइनि गोनांथि जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफाथार दख'रा सिलाबालि गामिनि अर्जुन गयारी आरो प्रमिला गयारीनि आंगो फिसाज्ला अरबिन गयारीया गोबाव समनिफ्रायनो मोन्नैबो किडनिया फेल जानानै गोबां गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। जायनि जाहोनाव दुखुथिया नखरा गोबां रां रुफानि हालाय हाफायजों मोगा मोगि जानानै दं। बिथाङा सिलाफाथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि हिसाबै नेहाथारि बिबानावनो बिबान लानानै समाजनि हारिनि खामानि मावगासिनो दंमोन। दुखुथिया नखरा अरबिन गयारीनि बेराम नायनायाव गासै 6 लाख रांसो खरसा जाबाय आरो दा 35 लाख रांनि गोनांथि जाबावदों। न'नि सम्पति हा हुखौ फानजोबबाबो बेराम नायनो थाखाय दा रांनि जोबोर आंखाल जानानै दं। बेनिखायनो नखरनि बिमा बिफाया रायजो राजाफोरनिसिम बेराम नायनायाव एसे रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय आखाइ खबजबै एकाउन्ट नाम्बार 342843539881 कड नाम्बार SBIN 0008506 आव रां अनसुंथाइ हरनो खावलायदों। लोगोसे बर'नि दैदेनगिरि आरो सरकारखौबो अनसुंथाइ हरनो थाखाय नखरनिफ्राय खावलायदों। अरबिन्द गयारीया किडनि बेरामनि कारणे गोग्लैना दङ, नाथाय नायबाबो हामाखै। डक्टर ओरै मेडिकेलाव डिब्रुगड़आवबो थांबाय, गुवाहाटीबो थांबाय, नाथाय हामाखै। खै लाखसो थांखो ओरैनो नायनायाव? नायनायाव थांबाय 6 लाखसो थांबाय ओरैनो गिदिं गिदिंनो। थेवबो हामाखै। डाक्टरा होनदो शर्मा डाक्टरा होनदो ट्रेन्सफार खालामना ला, फैसा थाखानि प्रब्लेमा जों खालामनो हायाखै। फैसा जगार खालामनो हायाखै आरो। दा मा नाथाय खालामनांगौ? अपारेसन खालामनांगौ नामा? अपारेसन खालामनांगौ। खै लाखसो बिदिनो अपारेसन खालामनायाव? अपारेसन खालामनायावबो बहुत नांगौ होनदों 30 लाख होनदों। दा बे समाव नखराबो अबस्था गैयाना अबस्था नायनो गैया, हानायनि? नखराबो अबस्था गैया। दा बे समाव अनसुंथाइ हिसाबै रायजो राजाखौ मा खावलायहरनो सानदों? अनसुंथाइ हिसाबै एसे साहित्य मोननाय बायदि एसे सहाय खालामनो। बेनिफ्राय दानि जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायहरनो सानो? जिथुनाखि बा जोंनि बिसोरनोबो जेसे हायो एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन। गामिया मा मुं नोंसिना? जोंनि गामिया सिलाबालि गाव, धेमाजि सिङाव थानाय सिलाबालि गाव। दा होमबा बोसोरसे जाबायना? बोसोरसे जाबाय। मा बेराम होनदोंमोन? किडनिनि बेरामाव गोग्लैना दङ। किडनिनि बेरामाव। मानसिया दा माबायदि अबस्थायाव दङ? अबस्थायाथ' नै मोजाङानो नङा अबस्थाया। मानसिया ओरैनो बेरायनो थाबायनो हागोन ना हाया? एफा एफा हायो। हायो। दा होमब्लाबो देहाया बुहुद हालोद गाज्रि आरो दा? गाज्रि। बोसोरसे जासिगोन ना? बोसोरसे जासिगोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ फरायग्रोनानै लाबाय। खोथाया बेनो जाहैबायदि आंनि न' खाथिनिनो आं बे गथ'नि बिबाजै सोमोन्दो जाहैयो आरो। बे गथ'आ ओरैबायदि दा किडनियानो मोननैबो फेलार जानानै दं माने। बे गथ'नि मुङानो जाहैबाय अरबिन्द गयारी। ओरैबायदि मोजांमोन बे गथ'आ जोंनि नोजोराव, जों खाथिनि हिसाबै बिबाजै हिसाबै आं दा बुंदों आरो ओरैबायदि जों मालाबाबो माने बे गथ'खौ निसा जातिय बुस्थुखौनो जानाय नुफेरामोन। अब्लाबो माबायदि बेबायदि जाखो बे गथ'नि देहाया जों हमनानैनो मोनदिया माने। दा ओरैबायदि हालोदाव गोलैनानै दङ, जों ओरैबायदि नायबोबाय, जोंबो सहाय खालामबोबाय, डिब्रुगड़आव लांलाय, गुवाहाटीयाव लांलाय, ओरैबायदि नायबाय, न'नि सम्पति फाननानैबाबो नायबोबाय, अब्लाबो बे गथ'नि देहाया दिनैसिम मोजाङाव फैयाखै। बेनिखायनो जोङो गासैबो रायजो राजाजों लोगोसे जों दा आरो गासैबो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद गासैबो संगठनफोरनियाव जोङो दा गुरैयै खावलायो जे जाहाथे बे गथ'नि देहाखौ फाहामनो थाखाय
अनसुंथाइ मोनगोन साननानै जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलाव बे खोथाखौनो फोरमायनो होननानै सानदों। 30 लाखसोसो थांगोन होननाय खोनादों जिथुनाखि डक्टरा बुंनाय बायदिब्ला न'खरनिया फोरमायनाय बायदिब्ला जों दा खोनानाय मथेबा 35 लाखसो नांगोन होननानै बुंदों आरो 35 लाख दाथ' थांनाया 6 लाखनिबो बारा खारबाय अब्लाबो दा मोजां जायाखै। हिसाब खालामनो थाङोबाथ' जोंनि हिसाबाव दा बारासो थांदों आरो मानो होनोब्ला जों दा डिब्रुगड़आव सप्तायावनो खनथाम गाहाम लांनो गोनां जाहैयो माने सानसेनि बाद सानसे डायलाइसिस खालामनो लांगासिनो थायो अब्लाबो मोजां जायाखै। दा ओरैबायदि हालोदाव गोलैनानै दङ माने बिराद दुरबलाव जानानै दं आरो गथ'आ। बेनिखायनो जोङो हायोब्ला गासिबो आफादनाव जोङो गुरैयै खावलायनाय जे गासिबो जि हायो गरनैसो बे गथ'नि थाखाय देहाखौ फाहामनो थाखाय गासिबो अननानै हरथों होननानै जोङो फरायसा आफादाव बिबान दं होननाय खोनादोंमोन। बिबान दङ लेङाइ नेहाथारिमोन नामाथाय बे गथ'आ बिबान दङ फरायसा आफादावबो। न'खरनि हालोदा माबायदि जिथुनाखि न'खरनि हालोदाथ' दङमोन एसे हा गावनि मावनानै जानो आन्था दा बेफोरखौबो माखासे फाननाय बायदियानो जाबाय। फिसाला सासेल' नायल' जाल' साथाम बिदा फंबायनि बिथोराव बिस्राल' न'खरावल' सासेल' फिसाज्लामोन अनगायै गासै फिसाजो गोजा। बेनिखायनो जों बे गथ'खौ जोबोद हास्थायदोंमोन बे गथ'नि देहाखौ मोजाङै फोथांनानै लाखिनो हायोब्ला मोजां जागोन होननानै बेखौनो बुंनानै आं रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय।